बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव दिनै सावरायथुन हाबाफारि बानजायदों बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव सावरायथुन। बे हाबाफारियाव हांख्रायना लाबोनाय जादों मोनसे समाव सोलोंथाइ बिथिंजों सोमोन्दो गोनां आरो उन समाव बिथाङा भारत हादरनि रांखान्थि फसंथान मोनसेनि चिफ मेनेजारनिफ्राय आजिरा मोनदों बिमल बसुमतारी। बिथाङा लाइमोन बैसोनिफ्राय बर' समाजजों नांथाबबोबाय थादों आरो बे बर'नि रांखान्थि बर'नि समाजखौ लानानै बिथाङा नांथाबबोनाय सुबुं। बिथाङा आजिरा मोननायनि उनावहाय आथिखालाव माहारि सिबिनाय हाबायाव नांथाबफिननो लादों। जों बिथांखौ बरायदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ बरायबाय। गोजोन्थों। आरो सासेबाव सभाराम बसुमतारी। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि नेहाथारि। आथिखालाव बिथाङा जोबोद लिरनाय खामानियाव नांफागासिनो दङ आरो देश बिदेश दावबायनानै बर' हारिनि हारिमु, बर' हारिनि लिटारेचार, बर' हारिनि माखासे बिथिंफोरखौ गुबुन हादोराव फोरमायहैनाय आरो बायजो हादोरनि इनफरमेसनखौ बर' थुनलाइयाव थिसनफैनायनि बिबान रुजुनदों। बिथाङा दा समाव बर' रायज्लायग्रा जथुमनि नेहाथारि सभाराम बसुमतारी। नोंथांखौ बरायदों। जों सावरायनो लादों बड'लेण्डनि बिसायख'थि आरो बर' हारिनि इयुन। गिबियावनो जोङो सावरायनि बड'लेण्डनि बिसायख'थिनि थाखाय बिमल बसुमतारीनि मोनदांथि। नोंथाङा आथिखालाव माहारि सिबिनायाव नांफुगासिनो दङ आजिरा मोननायनि उनावहाय। नोंथाङा नुगासिनो दङ जे बड'लेण्डआव बिसायख'थि जानायनि थाखाय थाम-थिम खालामबाय आरो जोबोर लान्थ्रियै राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थियारि बिथा गायसंनो थाखाय नाजासोमदों जाहाथे बिटिसिखौ दखल खालामनो हायो। जेरैहाय बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि, गण सुरक्षा पार्टी। बेजों लोगोसेनो गोबांथार आरो भित्ति गैयै भित्ति गोनां केन्डिडेटफोर दंबावो आरो बेनि गेजेरावनो एजेपि कंग्रेसबो दङ। दा नोंथांनि नोजोराव बे फैबाय थानाय बड'लेण्डनि बिसायख'थिया माबायदियै खुंजानो हागौ आरो सोरनि खाफालाव सरकार दानायनि जुफिनाया फैगोन? दा आं नुनायाव गामि गामि गिदिंनानै बा ओरैनो जोंनिसिम जेब्लानाखि खबर फैयो बेनिफ्राय जों नुनो मोनदों बेसिकेलि बेयाव खामानि मावदों मानसिनि सेन्टिमेन्टखौ सालायदों जे बिटिसि आरो बिटिआर बे मोननै सोदोबा। थ' बिटिसिआ जाबाय संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै मोननाय एकर्ड। गतिके बै एकर्ड मथे जिथु मोनदों दा बेखौ आयेनगत भाबैबो खन्दन खालामनो हाया। दा जेखौ मोनदों बेखौ आयेनगत भाबैनो मोनदों जिहेतु बेवहाय बे एकर्डआव प्रेसिडेन्टनि सिगनेचार दङ बाय भार्चु अफ संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनाय। फारसेथिं बिटिआरआव बेबादि संबिधान एमेन्डमेन्ट खालामनानै खुनु एग्रिमेन्ट जायाखै। बियो मोनसे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट। बिनि आगोलावबो आं बे बाथ्राखौ बुंखांबायमोन बेलेग जायगायाव। थ' बेवहाय जिखिनि मोननायनि बाथ्रा दङ आयेनगत भाबे मोनसे टेक्निकेल वार्ड दं सेल एन्ड उइल। सेला जाबाय मेन्डेटरि, उइला जाबाय केजुएल आइदार मे अर मे नट बि। दा बेवहाय गोबां खेत्रआवनो सेल गैया उइल दङ। गतिके बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय खालामनो बेसेखिनि बाध्य। जों बेखौ आसाम गभर्नमेन्टखौ जायखि फैया गभर्नमेन्टआ दिसपुराव जायखि फैया जों बेखौ फर्स खालामनो हाया। आयेनाव थांबाबो हयथ' जों जेनगोन खारन बे आयेनगत खोथायानो नङा ओरैनो रादायनाय बाथ्रासो। दा 4 एप्रिलाव जिथु इलेक्सन जानो लागामोन बिटिएडिनि बेवहाय जुदि इलेक्शना जामारोमोनब्ला बिनि आगोलाव जिथुनाखि
इलेक्शन जादों बे भटफोरा जाबाय इमोशनेल भटमोन 4 एप्रिलाव जिथु भट जानो लागा बेवहायबो जिथु इमोशनेल भट बियो इन फेभार अफ UPPL मोन 100%। गतिके बे समाव जुदि भट जायोमोनब्ला UPPL आ गभर्नमेन्टखौ फर्म खालामगौमोन बे खाटां BPF आ हायामोन। किन्तु दिनै पिक्चारा एसे सोलायबाय। सोलायनायनि जाहोना जाबाय मा जे जोंनि बहुत इंटेलेक्चुअल ग्रुपआ माने बे बाथ्राखौ ड्यूरिंग दैट कोर्स माने 4 एप्रिल बारनायनि उनावसो रायलायनायनि साननायनि खाबुखौ मोनदों। दा जोंनि मानसिफ्रा बेखौ गोरों गोराफ्रा इंटेलेक्चुअल ग्रुपफ्रा एनालाइसिस खालामै नागिरनानै मोनदों जे बियो बुंनो थाङोबा मोनसे बिग जिरो। तारमाने जोंनि बर' हारिनि फेभाराव সেই রকম नङानो बियो। जेरावनाखि जोङो BTDआ जोंहा मोनसे फिक्स बाउन्डारि दंखायो बाय भार्स अफ एमेन्डमेन्ट बेखौ सीमा बारायनायनिसो बाथ्रामोन। किन्तु दिनै बेवहाय बारायनाय आरो खमायनाय मोन्नैबो बाथ्राखौ सोनानै होदों। बिनिफ्राय अलरेडि हिमन्त बिश्वआ बुंदों जे लगे लगे बुंदों जे BTDनिफ्राय 300 टा गामि दानजागोन। व्हेरास एकर्डनि सिगनेटरि मेन सिगनेटरि प्रमद बर' बिथाङा जोंनो माने बर' हारिनो बुंनानै BTD बासिनो बुंनो हाया दिनैसिम बुंनो हायाखै जे जों मोनबेसे गामि मोनगोन आसामनिफ्राय। बिनि उनाव दा हिमन्त बिश्व शर्माया दा बुंबावदोंसो जे 3000 गामि दानगोन 300 निफ्राय 3000 गामि दानबाय। किन्तु जोङो प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय दिनैसिमबो मोनबेसे गामि जों मोनगोन बेनि हिसाबखौ जों मोनाखै। मानो होनो हायाखै बे जोंनि बर' हारिनि सोंलु आंनि नङा बियो बर' हारिनि BTD बासिनि जोंनिफ्राय एकर्ड मोनबा जोंहा मोनसे बेनिफिट फैनांगौ। जोंनिफ्राय थांगोन ना फैगोन थांनायनि हिसाबखौल' जों मोनो जों मोननायनि हिसाबखौ जों मानो मोना बिनि फिनखौ सोर होगोन बिनि थाखाय सोर दायबद्ध। बिनिफ्राय दा बर' जिथु इलेक्शन लेटेस्ट बाय शेरमान आली खाना मोनसे बाथ्रा बुंदों बेवहाय जे बे बुंनांगौ बाथ्रा ना नंगौना नङा बे बेलेग बितर्कनि बिषय बाथ्राया जादों मा शंकरदेव कलाक्षेत्रआव बियो मिया मिउजियाम बिदों बेखौ लानानै दिनै केअस जादों पलिटिकेलि केअस। बिनिफ्राय बेवहाय आजमलाबो फंनैसो बाथ्रा बुंदेरदों। बिनि फलाव दा मुस्लिमजों आरो असमिया समाजजों बिराद क्लेश जानानै दङ आरो बै जिनिसा बर्तमान बुंनो थाङो। ओमफ्राय बिनि जाहोनाव हिमन्तआ जिब्लाक स्लें लेंगुवेज बाहायनानै दिनैसिम जिब्लाक इलेक्शननि केम्पेन गादों बेवहाय बिफोर बिथाङा जायफोर सोदोबखौ बाहायदों बिथाङा सासे एडुकेशन मिनिस्टार लिटारेट पार्सन मिनिस्टार बिनि खुगायाव आनपार्लियामेन्टारि लेंगुवेजआ थानो नाङामोन। किन्तु बिनि खुगानिफ्राय बहुत आनपार्लियामेन्टारि लेंगुवेज ओंखारदों जायफोरखौ बर'खौ ताटसिल' खालामनायल' नङा बियो असमिया समाजाबो बे बाथ्राखौ मोजां मोनाखै। दा जोंखौ माने हाग्रामाखौ बुंदों बेदिल' बाथ्रा नङा बे जोंनि बर'नि सेन्टिमेन्ट बर'खौनो बिथाङा नेग्लेक्ट खालामनानै मावजि होननानै बुंनाय जादों बेयो किन्तु निमाहानि योग्य नङा। बेनिफ्राय दा बे जिनिसा जोंनि माने बे जेसेनो बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों फारसेथिं बांगालफोरजों जेरैबायदि जाबाय थादों इस्लाम धर्मनि मानसिफोरजों बे जिनिसा बहुतखिनि दा BPFनि फेभाराव फैगासिनो दं जों नुनायाव रायजोनि भटआ माने मुस्लिमनि भटआबो आरो गुबुन बर'फोरनि भटआबो बर'फोराबोथ' बेयाव सोंखारि जादोंना बेवहाय हिमन्तआ सोर जोंनि हिमन्तआ आसामनिबो बिगुमा नङा जोंनिबो बिगुमा नङा बे जोंखौ सैमा अमा होननानै बुंनायनि राइटखौ बहा मोनदोंमोनलाय। असमियाफोरा बुङो बे असमियाखौ रिप्रेजेन्ट खालामाखै बे गावनि बाथ्रा होमबा बे बहानि मालिक जोंनि जे जोंखौ जि खुसि बेखौनो बुंनानै बाहायगोन। इलेक्शन डेटखौ बे इस्साकृत बादि फावसायबाय थादों बे मालिक नङा बेयो आसामनि मालिक नङा। दा बेफोर जिनिसा लासै लासै बर' माहारियाबो बुजिनो हमदों जायनि फलाव गुबुन हारियाबो ओरैहाय फैगासिनो दङ बर'फोराबो
बुजिनानै बे बाथ्राखौ बुजिनानै ओरै फैगासिनो दङ फारसेथिं बिटिआर एफनि मेइन फेक्टरा जाबायमोन आसलते मालिका जानांगौमोन एनडिएफबि नाथाय बेयाव जादों आखुआ एनडिएफफ्रा नापात्ता खारन बिसिनि जानानै जेबो बाथ्रायानो गैया बिसोरखौ जे रिहेबिलिटेसन होनांगौ बिसोर एथ' दिन बर' माहारिनि जानानै मोजां जा गाज्रि जा 20-25 बोसोर बिसोर हाग्रायाव थाबाय थैगारबाय लुवार बेलाव अरजानानै बिसोर खामानि मावदों एकर्डनि परिस्थिति लाबोदों किन्तु दिनैसिम बिसोरखौ मर्यादा होआखिसै फारसेथिं दिनै बिसोर जे मेइन स्ट्रिमाव फैगोन मा जानानै थागोन मा खालामनानै बिसोरो जिउखौ खुंगोन बिनि मिन्सआ मा गभर्नमेन्टनिफ्राय खुनु बेबस्थानि रादायखानाय बाथ्रायानो गैया जायनि फलाव बिसोरो दिनै माने केम्पखौ सोलायदों शिबिरखौ सोलायदों इउपिपिएलनिफ्राय बिपिएफसिम फैदों जायनि फलाव बिसोरनि डमिनेटेड एरिया हादान एरियाफोरा दिनै बिसोरजोंनो लोगो लानानै बुजिनानै बिसोरबो बिपिएफनि फरै फैदों बावाखै खिन्थु बियो नै बावैसो जानाय घटना बेफोरो बेनिफ्राय दा मुस्लिमफ्राबो ओरैबादि जाबाय जे शेरमान आली खाननि बाथ्रा बा आजमलनि बाथ्राखौ लानानै जेब्ला माने सोलिबाय थादों बेवहाय बिसोरबो जाबाय जे बेबादिबाथ' असमियाफोरा बा बिजेपिआ जोंनि प्रटेक्टर नङा फारसेथिं बेंगलिफोरनि खेथ्रआव जादों मा जे बेंगलिफोरा होनदों मा जे का आन्दलन खालामनायनि उनाव आसामनिफ्राय बिसोर मैयाबो होनदों डाइरेक्टलि बिसोरनि लिडारफोरा जे मुस्लिम नङा हिन्दुफोरखौसो बिसोरो डिटेनसन केम्पआव लुदों गवालपारायाव गोदान बिल्डिं बानायगासिनो दङ बेयाव दोनदों मुस्लिम गैया गतिके बिजेपि फैनायनि फलाव जों सानदोंमोन मा जों मोनसे फेभार मोनगोन किन्तु जोंसो दिनै बिदेशि होननानै बिसोरजों डिटेक्ट खालामजादों होमबा जों बोरैहाय बेवहाय बिसोरजों लोगोसे थाफानो जों बोरैहाय बिसोरखौ बिसास खालामनो बिटिसिनि जोंनि सरकार जानो थांगासिनो दङ डिसेम्बर दानाव फैगौ दानावनो इलेक्सननि आफ्टार इलेक्सन बबे पलिटिकेल पार्टिया फैनो हागौ पावाराव बेनो बाथ्राया जाय भट मोनो बिसोर देरहागोनथ' दा भटआ सोरनाव फैगोन आं बेखौनो एनालाइसिस खालामदों आं बुंबाय दहाय बर' भटखौ बुंबाय नेक्स्ट बुंबाय आं मुस्लिम भटखौ इन सर्ट दा फैदों आङो बेंगलि भटआव थ' बेंगलिफोरनि खेथ्रआव जादों मा मैयासो जिथु सावरायदों बावदों माने 2003आव जिथु बिटिसि एकर्ड जादों फेब्रुवारियाव बेवहाय लिरनाय दङ जे बै समहालागै एकर्डनि समहालागै जायफोर मानसिया बिटिडिआव दंमोन माने बर'लेण्ड एरियायाव गोलैदों बिसोरखौ देसि होननानै इन्डिजिनास होननानै गनायनानै लानाय जागोन व्हायरास जोंनि अल इन्डिया जिथु नागरिकत्व आयेन सिटिजेनशिप ल बे 1885नि आरो बे मथे आसामाव फरेनार डिटेक्सन जानानै दं डि भटार जानानै दङ किन्तु बिटिसिआव जों बेखौ 2003आव लाबाय कुन 1885 बिनिफ्राय जों फैदों दा 2003 जोङो दा 2003खौसो बेस हमदों जानुवारि मासखौ फेब्रुवारि मासखौ थ' गतिके दा माने बेंगलि मानसिफोरनो जों एडभाइसखौ होनाय जादों जे नोंथांमोना जेला डिटेक्ट जागोन बा फरेनार डिटेक्ट जागोन बा डि भटार जागोन बिसोरो कमप्लेन होदों जे 55 सननि भटार लिस्टखौ लानानैबो बिसोर पार मोनाखै बेखौबो गनायजा ओमफ्राय थ' माने बारा लिगेसि माबाखौ हायाखै थ' दा बुंनाय जादों जे नोंसोरथ' 2003नि बे एकर्डनि फट' कपि उखिलनो होबानोथ' नोंसोरो देरहायोना केसाव थ' बे जिनिसा बाङालिफोरनिमोन बा बांगालफोरनिबो मोनसे कनफिडेन्सआव फैदोंना फैयाखै जुदि फैदोंब्ला होमबा बिटिसिआ जिहेतु बिसोरखौ प्रटेक्सन होगोन होमबा बिसोरो सोरनो भटखौ होनो अट'मेटिकेलि बिपिएफनि फारसे दाहाल जादों बेहाय मोनसे खोथा जाहैबाय जे 2014 आरो 2019 जेनाखि पार्लियामेन्टारि इलेक्सन बेवहाय अनाबरा सेन्टिमेन्टजों खेबनै गाहाम नबसरनिया एमपि जालांबाय गण सुरक्षा पार्टी बिथाङा दाखालि बावैसो दाबाय गण सुरक्षा पार्टीयाबो बिटिसि इलेक्सनाव दा केन्डिडेट होनाय जादों
आरो बिथांमोना बुंबाय थादों जे गण सुरक्षा पार्टिया एबारावहाय बिटिसिखौ दखल खालामगोन। थारमाने बाथ्राया ओरैबादि बिनि आगोलनि मोननै एमपि इलेक्सनाव माने बर'फोरखौ जेनदों होननानै बुंदोंमोन। दा माने दिनै 15 बोसोर आगोलाव बिटिसिनि जेला फार्स्ट इलेक्सन जायो, फार्स्ट टार्म, सेकेन्ड टार्म, थार्ड टार्म, माने 2 बोसोरखौ गारबाय, 17 बोसोर होनो, 17 बोसोर नङा 15 बोसोर, 2 बोसोराथ' माने इलेक्टेडसो, इलेक्टेड लायनो बे नमिनेटेड गभर्नमेन्ट, दा जाबाय इलेक्सनाव माने एक्सुएल इलेक्सन बै समाव जादों होननानै बुंनो हाया आंनि एनालाइसिसआव। मानो हाया? डिउ टु डेट एकर्ड बर'फ्रा सांघातिक अलखदाव दंमोन जे मोनसे सान्थि प्रिय जाति हिसाबै मोनसे सान्थियाव फैनो लुबैदोंमोन। बिएलटिआ जेला एकर्ड खालामो जे मोनसे माबाया जोब्बाय, चेप्टार क्लस जाबाय, दिनै मानसिफ्रा मोजां माबा मेइन स्ट्रिमाव फैबाय, जों सान्थि थानो मोनसिगोन, बे माने जों बिराद माने बेसेबा थै गारनानै जों माबा गोदान बुस्थु मोनदों, मोनसे इमोसन फैदोंमोन। आरो बै समनि भटफोरा जाबाय इमोसन, जायनि थाखाय बिपिएफआ खस्थ' खालामाब्ला भटखौ मोनबाय थादोंमोन। खस्थ' खालामाब्ला, खस्थ' खालामनाङिखाय बिपिएफ लिडारफोरनाव स्ट्रेटेजि प्लेनिं फर्मुला बहुतखिनि खम। दा जेला एमपि इलेक्सना फैबाय, लगे लगे जेला माने बिपिएफनि बेरेखायै मोनसे हान्जा ओंखारबाय, फिसा गोजौआव जेसे लेभेलनि मानसि दं जोंनि बर'आव बे लेभेलनि मानसि गैया। बिसोर जि फर्मुलायै, जि पलिटिक्सै, जि डिप्ल'मेसि लानानै, कूटनीति लानानै इलेक्सन गेलेबाय, बेवहाय जोंनि इमोसन भटजों गेलेग्राफोरा पात्ता मोनाखै, आंनि अपिनियन बे। होमबा थारमाने नोंथाङा दासिमबो बुंनो हानाय जायाखै जे बबे पलिटिकेल पार्टिया बिटिसिखौ दखल खालामगोन। माने एक्जाक्टलि बिदि बुंनायाथ' सम्भब नङा, खारन दाबो जों नुबाय थादों माने बै कয়েক दिनाव माने सेप्तेम्बर दाननिफ्राय, बिनि आगोलाव एप्रिलनिफ्राय सेप्तेम्बरसिम मथा मथि स्टेबल माबायाव थांगासिनो दंमोन फ्ल'आ। खिन्थु आफ्टार सेप्तेम्बर, मेनलि फ्रम अक्ट'बर, डे टु डे सिनारिया चेन्ज जागासिनो दङ। ओरैबायदि चेन्ज जादों नों जेबो फरकास्ट खालामनो हाया। आं दिनैनि बाथ्रासो बुंदों, गाबोन आरो बे सोलायबावनोबो हागौ। आচ্ছা, दा समाव जों सावरायगासिनो दङ बर'लेण्डनि पलिटिक्स आरो बे बर'लेण्ड पलिटिक्सआवनो जों बुंनांसिगोन बड'लेण्डनि बिसायख'थियाव सोर राजखान्थि दोलोआ बांसिनै भट आवथायनानै बांसिन एमसिएल मोननानै सरकार दागोन, बेनि सायाव जों सावरायनो लादों। बिमल बसुमतारी बिथाङा एक्सप्लेनेसन होदों। जों दान्दिसे ब्रेक लागोन आरो ब्रेक लानानै जों फैफिनगोन सावरायनायाव। फैफिनदों बड'लेण्डनि बिसायख'थि, बर' हारिनि थामोन्था, बे बिथिङा जोंनि थाखाय साननो गोनां जानानै दङ। बड'लेण्डनि बिसायख'थियाव दा समाव नांफुबाय थादों बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय बिजेपि, जिएसपि, इउपिपिएल, बिपिएफ मोनब्रै दोलोआ जोबोरैनो नांफुदों। बुंनांगौ जादों जे बिपिएफ पलिटिकेल पार्टिया बर'नि सेन्टिमेन्टजों दाजानाय पार्टि, इउपिपिएल बर'नि साननाय हनायखौ बिथा लानानै दानाय पार्टि। नाथाय बिजेपियाव आथिखालाव जिनाखि एजेन्डा प्रिपेयार खालामनाय जादों, बै एजेन्डा बादियै बड'लेण्डनि बर'फोरनि मोन्थायखौ एबा ट्राइबेलफोरनि सांबिधानिक अधिकार, बे अधिकारखौ डिप्राइभ खालामनो थांगासिनो दं, बेखौ नुनो मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, फाइनान्स मिनिस्टार आसाम, बिथाङा बुंबाय थादों, होसिख्राव लेक्सार होदों केम्पेइन समावहाय जे अना बर'फ्रा दिनै गंसे थाबायनो गोनां जादों, नाथाय बिखाफोर दानानै थाबायनायनि मोन्थाय नांगौ आरो हा हुनि मोन्थाय नांगौ, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दा बेखौ नोजोर होयोब्ला जों बुंनांगोन जे बड'लेण्डआव बिजेपिनि सरकार जायोब्ला बेवहाय ट्राइबेलनि जेनाखि राइट्स बे गोमागोन नामा? बबेखानि बे बिटिसिआव बिजेपिया गोबांसा बर'फोरखौनो केन्डिडेट देखायनाय जादों
आरो ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रानो बेवहाय बाहागो लादों लोगोसेनो अनाबराबो दङ बेराफारसे जिएसपि गण सुरक्षा पार्टी नबसरनिया दैदेननाय एमपि नबसरनिया दैदेननाय पलिटिकेल पार्टी बिथांमोनहा अनाबरनि सेन्टिमेन्टजोंनो 2014 मायथाइनिफ्राय बड'लेण्डनि पलिटिक्सआव गोबां गुस्लायनाय होदों खेबनै गाहाम एमपि देरहालांदों नबसरनाय बिथाङा अनाबरनि सेन्टिमेन्टखौ बिथा लानानै दा बिथांमोननि जेनाखि नारा नाथा जुजि सोमनाय जाफुदों फैगौ समाव बड'लेण्डनि पलिटिक्सआ मा जानो हागौ बड'लेण्डखौ सोर सरकार दानो हागौ आरो सोरनि सरकार जायोब्ला बर' हारिनि थामोनथाया जोंहा निश्चित जागोन एबा रोखा जानानै थागोन सभाराम बसुमतारी नोंथाङा बड'लेण्डनि नङा नाथाय नोंथांनि साननाय हनाय नोंथांनि हाबा हुखा बड'लेण्डजों जोबोरैनो नांथाबनानै दङ गिबियाव आं जुदियावबा बड'लेण्डनि नङा थेवबाबो नोजोर होगासिनो दङ आथिखालनि बिटिसि बा बिटिआरनि इलेक्सननि सोमोन्दै नुगासिनो दङ जे गोबां जोंनि गेजेरावनो बिपिपिआनो जा इउपिपिएलआनो जा जे बिटिसिखौ दखल खालामनायनि जिखिनि मोनसे टारगेट लादों बेवहाय गुबुन पार्टियाबो दङ दा गिबियाव जों गासै बर'फोरानो मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जों बिटिसिखौ बा बिटिएडिखौ गोबां सेक्रिफाइसनि गेजेरजोंसो गोबां आन्दलननि गेजेरजोंसो बे बुस्थुखौ मोननो हादों दा दासिम जों बे बुस्थुखौ दाबो जों जेरैबादि खुंनानै लाखिनांगौ बे खुंनानै लाखिनायाव एसे गोब्राब जाना फैदों मानोना जुदि सरकारनि गभर्नमेन्टजों रुलिं पार्टिजों थानायाव आगोलाव थाबाय कंग्रेसजों दा थाबाय बिजेपिजों लास्ट पार्टआव सिगांनि कंग्रेसनि दिनावबो उननि पार्टआव जेनेबा गाज्रि सोंखारि जादों बर'फोरा बेनिफ्राय आरो दानि बिजेपिनि दिनावबो दा बिदिनो जाहैदों दाथ' एनाउन्स होबायानो जे फैगौ जेनेरेल इलेक्सनाव बिपिएफखौ लाया होननानै दा बे बेलायाव जोंना बर'फोरा जाय बिपिएफआव थादों बे बिपिएफ थाबायानो आरो जाय इउपिपिएलआव दं बे इउपिपिएलआवनो दङ खिन्थु नोजोर होनांगौ जे जोङो बिटिसिखौ जों मा रोखोमै मोजाङै सासन खालामनो हायो बे बुस्थुखौ नोजोर होनांगोन दा इउपिपिएलआ जायनिफ्राय सहाय मोनगासिनो दङ मोनसे राजखान्थि गेलेनो थाखाय दा जोंनि नुनायाव जेराव बिजेपिया बिसोरनि जानानै गोबां रल लागासिनो दङ जोंनि माबानि इउपिपिएलनि चेयारमेन प्रमद बर'खौ जे सहाय खालामनो बहुद आवगायगासिनो दङ बिजेपिया नाथाय पलिटिकेलनि बाथ्राया जुदि जोङो गावसोरनि मोनसे गट बिटिएडि एरियाखौ जों जुदि मोजाङै सामलायनांगौब्ला जोंनि अभाब अभिजोगखौ जुदि जों मोजाङै माबानांगौब्ला सल्भ खालामनांगौब्ला मोनसे मजबुत खालामनांगौब्ला जों गावनि मोनसे पार्टिजोंसो गावनि मा होनो बेखौ ओनसोलारि पार्टिजोंसो जों बे खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय जेब्ला जों नेसनेल पार्टिजों बिजेपिजों थांनानै प्रमद बर'आ जुदि थांनानै गासैबो जुदि गेरुवा खरन जाजोबो बा आरो जोंनाबो गिनानै जुदि बिपिएफआव बेबायदिखौनो जुदि लुबैयोब्ला बे दिगदार जाहैगोन मानोना नेसनेल पार्टियाव थांनाय लगे लगे बे जाहैबाय जोंनि अभाब अभिजोगखौ जोङो बिटिएडिनि हिसाबै जेब्ला जों डिमान्ड होगोन हयथ' गासिनो नेसनेल पार्टियावसो मानसि जाहैगोन हाइकामान्डनिसो जाहैगोन रुलार हाइकामान्डनिसो जाहैगोन बिथांमोननि जुदि नोजोराव नंगौ होनोब्ला नंगौ जाहैबाय आरो नङा होनोब्ला बिसोरनि सायावसो जों बेक्तिगत हिसाबै जोंनि एलेकाखौ जों बिटिसिखौ बा बिटिएडिखौ डेभेलप खालामनाया उसुबिदा जाहैगोन बेनो आंनि खावलायनाया जे गथै बर'फोरा जे मोनसे नोजोरै जों माब्रै गुबुन नेसनेल पार्टिजों मार्चआप जायालासिनो जों माबोरै माबानो हायो बिटिसिखौ दखल खालामनो हायो बे फर्मुलायासो थानांगोन आच्छा दा एसे बुंनि बेजों रिलेटेड आं जे बुंदों जे सिनारिया डे टु डे सोलायबाय थादों मैयासो खबर फैदों जे मैयानो थांदोंमोन चिफ मिनिस्टार बिजेपिनि प्रेसिडेन्ट हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा योगेश कलिता बिसोरो थांदोंमोन
जे बेयावनो बुंबाय थादों सैमा अमा एड्रेस खालामनायनि लोगो लोगो बिसोर बुंबाय थादों जे BPF-जों जों सोमोन्दोखौ फोजोबबाय हरास मैया दिल्लीनिफ्राय मैया रायलायदों 3 घन्टा रायलायदों बिसोरो खबर फैबाय जे सेन्ट्रेलनि लिडारफोरा पारमिसन होआखिसै माने माबाखौ सिफायनो थाखाय टाइपखौ सिफायनो थाखाय पारमिसन होआखिसै ओमफ्राय दिनै एसे सुर सोलायनानै बुंबाय हिमन्तआ जे BPF बा UPL रावबो सेरबुं रिमार्केबल पार्टी नङा गावसोरनि दृष्टियाव गतिके बेनोथ' मोनसे सिगनेल होयो जे सिनारिया जे सोलायबाय थागोन दिनैबा मा जागोन जों दाबो बुंनो हायाखै दा मोनावसो खबरखौ मोनगोन गाबोन फुङाव हयथ' जों दस्रा खबर मोनगोन माने डे टु डे बिदि सोलायगासिनो दं खिन्थु मोनसे खोथा मा जोंनि मानसिया जुदि शिक्षा लायोब्ला खारन जों साउथ इन्डियाव नुदों फ्रम उरिष्या अनवार्ड्स बेंगलाबो दा अलमस्ट माने रिजनेल पार्टी होननानै हमनानै ला ममता बेनार्जीआ उरिष्याबो जानायखौ बोलबाबो रिजनेल पार्टी होननानै हमनानै ला अल साउथ इन्डियान रिजनेल पार्टी जदिव केरेलायाव CPM पार्टीया बेयाव लेफ्टिस्ट गभर्नमेन्ट फर्म खालामनानै दंबाबो बिसोरो अल आर रिजनेल माइन्डेड माने गावसोरनि स्वार्थखौ खोब मोजाङै बिसोरो बुजियो माने नामाव अल इन्डियाबाबो फारसेथिं ओजोंहाय महाराष्ट्रआव थाबाय शिबसेना पान्जाबाव थाबाय आकालि गतिके दिनैनि पलिटिकेल सिनारियाव बुङो जे सेन्ट्रेल पार्टीया माने जोंना जिहेतु डिफारेन्ट लेंगुवेज एन्ड कालचारनि कास्ट एन्ड क्रिडनि स्टेट गतिके बेवहाय समान माने प्रिफार होनो हायाखै जायनि फलाव बै बाथ्रायानो दिनै रिजनेल पार्टीनि जन्म होदों गतिके जोंबो जुदि आसामाव बा बर'फ्राबो जुदि रिजनेल पार्टीखौ बाद होनानै थाङोबा जों गावखौनो प्रपारलि रिप्रेजेन्ट खालामनो हानाय नङा जों बेखौ खेयाल लाखिनांगोन दा जों नुनो मोनदों जे नेशनेल पलिटिक्स आरो रिजनेल पलिटिक्स आरो जोंनि BTC पलिटिक्स बेवहाय मोनथाम जेनाखि पलिटिक्स माने सोलिबाय थादों दा बेवहाय नुनो मोनदों बे जोंनि जेनाखि स्टेटनि पलिटिक्स बे डिपेन्ड खालामगासिनो दङ BTC इलेक्सनखौ खारन 2021आव आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सन जागोन आरो BTCनि इलेक्सनाव माने जायनोखि देरहागोन बेयो खिन्थु गोहोम गोग्लैगोन प्रभाबा सक्तिशालि जागोन स्टेट इलेक्सनाव बेखौ खिन्थु नुहुरदों दा बेखायनो BJP-आबो जोबोरैनो गोसो होदों BTC इलेक्सनाव खारन BJP-आ जुदिबो फेल मारिनांगौब्ला दा बेवहाय होमब्ला माने एसेम्ब्लि इलेक्सनाव बिथांमोना एसे लुजार दङ माने बे जिनिसा ओरैबायदि जों जुदि बिहारनि इलेक्सनखौ एसे मार्क खालामोबा बिहारनि इलेक्सनाव जिहेतु BJP फर्मा गभर्नमेन्ट दादों क्रेडिट गोज टु BJP बाट नट लाइक दैट एक्जेक्टली खारन BJP एलायन्सआ 25टा सीट बारा मोनदों सीटनि डिफारेन्सआ 25टा आरो भटनि डिफारेन्सआ 12,500 गतिके पार्सेन्टेज अफ भट सोर बारा मोनदों फारसेथिं मा होनो बे फरकास्ट खालामग्राया मा होनो एक्जिट पलआ उनाव स्वीकार खालामदों जे बिसोरनि एक्जिट पलआ भुल जानायनि खारना माने डाटायानो भुलमोन नों जेरै कम्पिउटाराव भुल डाटा एन्ट्रि खालामबा रिजाल्टखौ नों भुल मोनगोन बिसोरनाबो बेबायदि भुल जादों भुलआ मा जे बिसोरो रामविलास पासवाननि फिसाला मा नाममोनलाय चिराग पासवान आरो ओएसिस बिसोरखौ काउन्टआव लानो बावदोंमोन माने बावदोंनो इगनर खालामदों गावसोरसो मिथिगोन आरो बिनि फलावनो दिनै रिजाल्टआ बेबादि ओंखारदों फारसेथिं बेवहाय माने गासिबो क्रेडिटखौ गोज टु BJP होननानै बुंनो हाया गतिके आसामनि इलेक्सनावबो नैबे इलेक्शननि सायाव जे कमप्लिटलि BTD-नि इलेक्शननि सायाव जे कमप्लिटलि आसामनि इलेक्शना निर्भर खालामदों थिग बेखौ बुंनो हाया खारन दा जोंनि मेगनाव जों नुदों आसामाव माने अल्टारनेटिभ पार्टी most unstable माने अल इन्डिया जेरैहाय कंग्रेसआ आसामावबो एखे कुनु स्थिरता गैया दिनैसिम बिसोर गावसोरखौनो
पलिटिकेलि इस्टाब्लिश खालामनो हायाखै होनना बुंनो हायो गतिके जों अल्टारनेटिभ मोनगोन ना मोना माने गाज्रिबाबो हयथ' बेखौनो लानांगोन सेरखमसो फिक्सार एसे फैयो आरोखि आदसा दा बेनि गेजेरावनो मोनसे खोथा जाहैबाय जे एमपि बिजय दैमारि एमएलए इमरान मुसाहारि बिथांमोना बिजेपि जानो थांगासिनो दङ बिथांमोना बिजेपि जानायनि उनावहाय बड'लेण्डनि पलिटिक्सआ एसेब्लाबो आरो गुस्लायबावगोन बिजेपिनि थाखाय साबसिन जागोन माने जिनिसा हयथ' बिजेपिआबो बेखौनो सानदों आरो जाय सानै मानसिया दल नागारनानै थांदों हयथ' बिसोरबो सानदों खिन्थु मोनसे खोथा जे जेनेबा नेशनेल पार्टियाव जोंनि मानसि नाङा नङा नांगौ ओमफ्राय जोंनावबो रिजनेल पार्टियावबो मानसि नांगौ नङा नांगौ मोननैयावबो जोंनो नांगौ खारन जों अफिसियेलिबो नुदों गोजौआव गावनि मानसि थायाबा जों जेबो खामानि मावनो हाया गोजौआव सासे ना सासे मानसि थानांगौ जायनि थाखाय सब स्टेटआनो गावनि स्टेटनि आइएएस आइपिएस अफिसार दिल्लीयाव थाजानो लुबैयो खारन बहुत खामानिखौ अफिसियेलि मावनानै लाबोनो लागा जायो दा बेवहाय दा बिसोरनि खेथ्रआव बिसोर मा अंख खालामनानै थांदों गावसोरसो मिथिगौ पार्सनेल बेनिफिट अर नेसन बेनिफिट अर कमिउनिटि बेनिफिट बिनिफ्राय दा जिथु खोनायो आं खोनानायनि सायाव बुंबाय जे बिसोरो माने बिजेपिनि सायाव सांघातिक भरोसा खालामनानै निर्भर खालामनानै माबा मोनसे हाइ एम्बिसन फुलफिल जागोन होननानै माबादों ओमफ्राय जिहेतु बिपिएफखौ माबाया बिजेपिया गारबाय जोगार हरबाय माने हिमन्त बिश्व शर्मानि भाषायाव जोगार हरबाय खिन्थु दुर्भाग्य मैया फैबाय जे जोगाराखसै आरो आजावफिनबायसो गतिके दा मा रल लायो आं दहायनो बुंखादों डे टु डे सोलायो गतिके दाबो फाइनाल हुइसेलाव फैयाखै बिश्वजित दैमारि इमरान मुसाहारिया फाइनाल हुइसेलाव फैयाखै दाबो गतिके गाबोन जुदि आरो एसे सोलायबावोबा आं खिन्थु आसरित जानाय नङा आदसा बड'लेण्डनि पलिटिक्सआ बड'लेण्डनि बायजोनि बर'फोरनाव माबायदि गोहोम खोनागासिनो दङ बड'लेण्डनि पलिटिक्सआथ' जों नाहरनायल'सो जाहैबाय ओरैनो निउस पेपार टिभिआव डिसकासन खालामनाय जाहैबाय थेवबाबो जोंहा बर' नालाय बर' सेन्टिमेन्टआ फैबाय थायो बर'आनो जासे खुंनो हायो बिटिसिखौ बेखौल'सो आसा खालामो बेखायनो जाय जि पार्टियाव थाया माने एसे माबा नांगौ आरो गोरोबनांगौ दा माने बोसोरे 2005नि उननिफ्राय जेनाखि स्टेट इलेक्सन जाबाय थादों आसामनि बिसायख'थि जादों रायजो सरकारनि दा बैयावहाय बड'लेण्डनि पलिटिक्सआ बड'लेण्डनि बायजोनि बर'फोरनाव गोबाङैनो गोहोम फोनांनो हादों होननानै बुंनाय जादों दा नोंथांमोनहा नोंथाङा मा बुंनो सानो जे बे बायजोनि बर'फोरनि थामोनथा दाथ' बर' कसार वेलफेयार काउन्सिल थानो थांबाय आरो बर' कसार वेलफेयार काउन्सिल जायफोरनाखि दाबिदोंमोन बिथांमोना दिनै ज' ज'नो इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा बिजेपिआव हाबजोब्बाय बेनो जादों प्रब्लेमा बड'लेण्ड बा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलाव थ' बिनि दैदेनगिरिफोरा अलरेडि मा होनो बिजेपि जाजोब्बायानो माने बै माबा मोननायनिफ्राय केबिनेट एप्रुभेल होनायनिफ्राय बिसोरखौ बिदि खालामजोब्बाय बे बेलायाव जिहेतु जोंहा बिटिसिनि बाहेराव बर' सेन्टिमेन्टआथ' बर'खौ हिसाबै जोंहा बिटिसिखौ मोजां मोननाया दंखायोआनो दा जों बाहेरायाव थानाया आउटसाइड अफ बिटिएडिनि थानायाव जों माबा मोनसे सरकारनि पेपाराव मोननोब्ला हाबनांगौ जाहैबाय बे लाइनावसो इउबिपिअनि दैदेनगिरिफोरा हाबनो बायद' जाहैदों दिनैसिम नाथाय बर' कसार वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायाखिसै जों जायाखै आरो मोनसे खोथा जाहैबाय जे बिटिसि खुंथायनिफ्राय बिटिसिनि बायजोनि बर'फोरनो गोबांथार अनसुंथाइ हरबाय थादोंमोन दा नैबे जिहेतु बर' कसार वेलफेयार काउन्सिल जानो थांगासिनो दङ दा बे हिसाबै बड'लेण्डनि जिनि अनसुंथाइ हरनाय जायोमोन दा बेफोर बन्द' जासिगोन नोंथाङा माबायदि मोन्दांथि दं अनसुंथाइ बिटिसिनिफ्राय अनसुंथाइ हरनाया बन्द' जानाय नङा नोंदां आदसा बन्द' जानाय नङा आरो आं एसे बुंदेरना होनो प्रथम खोथा जाबाय मा जे बिजेपिनि खोथाया दिनै बिजेपि फैनायनि थाखाय बिराद माबानानै दङ दा
Congress जा BJP जा आसामनि Congress बा BJP all are formed by Assamese people अखमियानि दैदेननायाव जानाय तो बिसोरथ' जोंखौ 40 निफ्रायनो सासन खालामबोदों जोंखौथ' जेबो डेभेलप खालामाखैना बिसोर डेभेलप खालामनिखायनो जोङो सेपारेट स्टेट बिनांगौ जादों सेपारेट काउन्सिल बिनांगौ जादों होमबा दिनै फैनानै जों बिसोरो जोंखौ बेसे उन्नति खालामगोन बिनिफ्राय दा जेसेखिनि आदार काउन्सिल दङ डिस्ट्रिक्ट काउन्सिल माने जास्ट सेटेलाइट काउन्सिल बिसोर मा डेभेलप खालामदों जेबो खालामाखै फारसेथिं जे बिटिडिनि बाहेराव जोंनि बिटिडिआ मा इनफ्लुएन्स खालामनो हादों बे सोमोन्दै आं हाग्रामानि सोमोन्दै फंनैसो बुंनो लुबैदों आं हाग्रामानि बिपिएफनि एक्जाक्ट बिपिएफनि सोमोन्दै बुंनो नागिराखै हाग्रामानि सोमोन्दै तो हाग्राम प्रथम खोथा जेनेबा कार्बि आंलं आं थांबाय थायो 67 निफ्राय आं रिलेसन आं मिथिगौ व्हाट इज कार्बि आंलं बाट दे आर काउन्सिल फ्रम सिन्स 1952 खिन्थु बिसिनाव लामायाव अन्थाइ थरसे गोलैयाखै दिनैसिम इभेन बर' एरियायाव जेबो डेभेलप खालामाखै थ' बाद हो गावसिनि एरियाखौबो बिसोर डेभेलप खालामनो हायाखै बेनिफ्राय आंहा इनफरमेसन दङ जे आउट अफ बिटिएडि हाग्रामाया पार्सनेल इनिशिएटिभआव मा डेभेलपिं खामानि मावना होदों आं जेनेबा कार्बि आंलंनि बाथ्राखौनो बुंबाय बेबो 6 सिडुलनि काउन्सिल बर'आबोथ' ट्राइबेल खिन्थु बर' एरियायाव दिनै हाग्रामाया लामा बानायनानै होदों स्कुल बानायनानै होदों स्टेडियाम बानायनानै होदों आंनि मेगनजों नुनाय बे आं रावनिफ्रायबो रिपर्ट लानाय नङा लांहिन एरियायाव थां दाबो बेयाव जेरै मिनि स्टेडियाम दं हाग्रामा बानायनानै होनाय बिटिडिनिफ्राय फाइनेन्स खालामनाय मिनि स्टेडियाम मानिकपुराव लांहिननिफ्राय 4 किल'मिटार साहा गासिबो हाग्रामा बानायनानै होनाय होमबा बेवहाय हाग्रामानि बाथ्राया मानो रज' जानांगौ फारसेथिं 2010 सनाव हाग्रामाया ट्राइबेलफोरनि गेजेराव मोनसे इंटीग्रेशन लाबोनो थाखाय इंटर ट्राइबेल मास मेरियेजनि बेबस्था खालामदोंमोन खबर दं नोंसोरो रिपर्टार हिसाबै दङ गैया दङ गैया आं मिथिगौ बिजनिफ्राय गैया आंनि लोगोफोरनावबो सोंदों रावबो मिथिया वाइरास क'क्राझारनिफ्राय 13 खान बास थांदों बेवहाय मानो खबर गैया नोंसोरो रिपर्टार हिसाबै नोंसिनि उइक पइन्ट बेवहाय प्रथम 1 लाख थाखा डिक्लेयार होदोंमोन ओमफ्राय उनाव आंहेला दिफुआव कामपुराव जादों बे इंटर ट्राइबेल मास मेरियेज ओमफ्राय पार काउपल बियो प्रथमाव 1 लाख थाखा डिक्लेयार होदोंमोन उनाव 2 लाख थाखा होदों गावबो निजेबो थांदों जोंनि बर' रिपर्टार असमिया रिपर्टारथ' बाद हो जेनेबा नोंसोरबो खबर गैया असमियाथ' लाखायानो बे खबरखौ फारसेथिं टिभियावबो होआखै पेपारावबो होआखै गणबिबा जायखौ आं मास मेरियेज होनदों गणबिबा थ' बेबादि ट्राइबेलफोरनि गेजेराव बे एकता लाबोनो नागिरदों बेबो मोनसे असमियाफोरनि थाखाय हाग्रामाया टारगेट जानाय बिनिफ्राय ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ माने मेइनलि बर' गार' डिमासा माने जिथु कसारि भाषा बेखौ एक खालामनो थाखाय मोनसे माबा खालामदोंमोन बे मा होनो फर्म दादोंमोन बिनि डिरेक्टर बोदै लोगो नोंसिनि मास्टार दिननाथ बसुमतारी आंनि लोगो बेनो खिथादों आङो सब ओमफ्राय त्रिपुरायाव थांनानैबो गासिबो अर्गानाइज खालामो बियो माने कसारि लेंगुवेज माखासेखौ ज' खालामनानै मोनसे बे बर्डलि माने आग बारायनाय जौगाखांनाय बेखौबो असमियाफोरा सह्य खालामनो हायाखै जोंनि इन्टेलेक्सुयेलनि मानसिया खेयाल गैयाबो असमिया इन्टेलेक्सुयेला बेखौ खेयाल दङ मास मेरियेजखौ खेयाल दङ गणबिबाखौ बै लेंगुवेज मोनसे फर्माव लाबोनायखौबो खेयाल दङ जोंनि बर'फोरानो खेयाल गैया इन्टेलेक्सुयेल मानसियानो खेयाल गैया बिस्रा दंबयो बे जाहाथे जानो हाया बेखौ बिसोर सम होबथाबोदों इभेन 12 सनाव क'क्राझाराव जेराव माबा जायो हेला मा खालामदों हेलाबो हिमन्त बिश्वआनो बे हिमन्त बिश्वआनो बिश्वथ' नङा बिश्व शर्मा बिनि टाइटेला बिश्व शर्मा नोंसोर बिश्व शर्मा टाइटेलखौ मिथिगौना मिथिया आं मिथिया बिनि नामा हिमन्त टाइटेला बिश्व शर्मा बिश्वआ अलंकार नङा जाय हक हेलाबो बियो जोङो 2007 सनावनो परमेश्वर दा आरो आं गसाइगावआव
2.5 घन्टा जों रायलायदों जों बुंदोंमोन जे आसामाव माने बिटिडिआव बर'जों राजबंशीजों नङाबा बर'जों बांगालजों नांहोगोन 2007 जों रायलायदों सानैजों सावथालजोंबो नांलायहोदों थार्ड पार्टिया सावथाला जोंनि गलामखा बिसिनिफ्राय जा मोननो लागा जेबो गैया बिस्राबो गोमानो लागा जेबो गैया बिसोरजों बर'आ जुद्ध नांनायनि मा खारन दङ जुक्तियानो गैया खिन्थु थार्ड पार्टिया बेयाव फेलर ओमफ्राय जेला राजबंशीजों बर'जों नांहोनो नागिरबाय आं तिहाराव गावहैबाय आं दं क'क्राझाराव आं निजे टिभि नायनानै दङ गुलिया खिन्थु भुलाव बांगालाव नांहैदों खिन्थु बांगालजों राजबंशीजों क्लेश जाहोनो प्लेनिं गैया हिमन्त बिश्वजों पवन शर्माजों बिनिफ्राय लगे लगे बेखौ एरेस्ट खालामनानै दोनबाय बन्द होबाय जोंबो बन्द खालामबाय लगे लगे बेखौ हगारनाय जाबाय बे माबाया टारगेटआ भुल जादों एबारना बर'जों बांगालजों लागायबाय दिस इज द फैक्ट बे फैक्ट आं निजे साक्षी बेवहाय मानसिफोरखौ हमनानै होनायावबो आं निजे SBI नि मानसिखौ SIB नि मानसिखौ आंनो अफिसार डेपुटेसन हरदों आङो पुलिसनो गथायनानै होनो 23 जन बांगालफोर हमदों बेनिनो लास्ट साब्रैखौ जोंनि अफिसनिफ्राय माने खालि सेन्ट्रेल अफिसनिफ्राय बिसोर मानसि लाङो SIB आ स्टेट अफिसनिफ्राय नङा आरो बेवहायबो बर' आरो बांगालनि बाहेरे आदार कमिउनिटिखौ लांनांगौ आं सासे असमिया सासे बेंगलि डेपुटेसनाव हरदों आंनो हरदों डेपुटेसनाव बिनि दसमथ' आं बिलबो होदों बे जाबाय गासिबो हिमन्त बिश्वनि कनस्पिरेसि दा कंग्रेसनिफ्राय बिजेपिआव फैदों दाबो बियो ट्राइबेलनि एगेन्स्टै कनस्पिरेसिखौ गाराखै दाबो बियो बेखौ फल'आप खालामना दङ बेखौ बियो माने माबागासिनो दङ थ' स्टेप बाय स्टेप डे टु डे माने बे उल्था फाल्था खालामनानै फर्मुला सोलायनांगौ मानांगौ खालामनानै दं दा बे 12 सननि दावरावआव इन्टिग्रेसन लाबोनो होननानै पिस एन्ड हारमनि लाबोनो होननानै माबाया मोनसे NGOआ बियो बेवहाय माने मोनसे माने फुटबल कम्पिटिसन होदोंमोन बेवहाय आबसु आसु आमसु आख्रासु ओमफ्राय आतासु बे राभाबनि सब स्टुडेन्ट अर्गानाइजेसनखौ इनभाइट खालामदों जे जोङो सान्थि लाबोनो थाखाय बेयाव फुटबल कम्पिटिसनाव पार्टिसिपेट खालामनांगौ बयबो फैदों उइलिंलि फैजोबदों आसामाव फैदों आमसाव फैदों उइलिंलि फैबावदों गुवाहाटीनिफ्राय रिपर्टारफोर फैदों बिसोरखौ फैसा होयै होयै हटेलाव दोनदों मोनसेबो रिपर्ट पेपाराव होआखिसै मोनसेबो रिपर्ट टिभिआव होआखिसै वाइ सोर बिलाय असमियाफोर नङा बे असमियानि बर'नि एगेन्स्टै कनस्पिरेसि नङा बियो बिसोर सानो जे बर'फोराथ' बिदिबाथ' बा बेबायदि इन्टिग्रेसन लाबोयोबा बयबो जातिजों मिलिनानै थायोबा नोंथाङा बुंनो नागिरदों जे माने बिजेपिखौ बिटिसि सरकार लाबोनो नाङा लाबोयोबाथ' बिनि आगोलनिफ्रायनोथ' जोंखौ असमियाफोरा सासन खालामनानै दंना जोंनो मा होदों नाथाय बिजेपिनि जायफोरनाखि केन्डिडेट बर' केन्डिडेट बिथांमोनानो बे बिटिसिखौ थागोन बिदि सामसाया थागोन बायजाग्रा मानसिनि अभाब गैया जेरावबाबो बे पलिटिक्सनि मोनसे ट्रेन्डखा बियो जेलाबो सब पार्टियावनो बायास मोनसेया थायो बर'आवबो थागोन गुबुन कमिउनिटियावबो थागोन गतिके बर'निफ्राय जुदि सोरबा UDFआव थांदोंबा सोरबा बिजेपिआव थांदोंबा आसरित जानो लागा मा दं इट्स द ओन सेन्टिमेन्ट थारमाने बिथां खिन्थु बे जिनिसा उचित नङा दिनैनि समाव आं बर'नि जानानैसो बुंदों दिनैनि समाव नोंथाङानो बुंबाय जे सेन्ट्रेल बिजेपि मैया दिल्लीयाव जोंनि सावरायबाय बिथांमोनहा माने आसामनि जोंनि रिप्रेजेन्टेसन बेखौ एक्सेप्ट खालामाखिसै रिजेक्ट खालामो रिफिउज खालामदों थारमाने BPF खौ बिथांमोना माने टाइपआव बा रिलेसनाव लाखिफिननो लुबैनाय दङ सिगांनि बायदि लाखिनानै दङ लुबैनाय दङ ओमफ्राय फाइनाल डिसिजनखौ हयथ' लागोन बिसोरो 26-27आव JP नाड्डा आरो माबा फैगोन अमित शाह फैगोन बिसोरो सार्भे खालामनानै हयथ' फिल्ड रिपर्ट लानानै मा लायो आं बेनिखायनो होनदों डे टु डे सोलायगासिनो दं होननानै आरो सोलायबावगोन सिनारिया जों गोबांथार सावरायनांगौ दंबावोमोन नाथाय जोङो समा एलाउ खालामाखै जों मोनसे सम लाबावनि उननि समावहाय जोङो बै समाव सावरायबावगोन मोजाङैनो दा बिजेपि गण सुरक्षा पार्टी BPF UPPL दहमै नांफुबाय थादों बिटिसिनि बिसायख'थियाव बिटिसिनि खुंथायखौ आवथायनो थाखाय
कंग्रेसआबो दङ नाथाय कंग्रेसआ एसेबां जरदार खालामनो हानाय जायाखै आरो बिथांमोना बुंबाय थादों जे माने कंग्रेसआ माने गुबुननि बुलाय सोलाय खालामनाय बा होंगो दोंगोनि गेजेरावनो गावसोर खाबु जिरायफैगोन बिदि बिथांमोना सोलो खालामदों आरो बिथांमोना हाग्रा बंग्रायाव दैदेननाय BPF जेनाखि पार्टी बेखौ BJPआ जेब्लानाखि माने आख' फाख' खालामबाय थाबाय एबा माने BPFखौ जौगानो नाजाबाय थाबाय बै समाव कंग्रेस एबा AIADFआ आवगायबोगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों जे नोंथांमोननि थाखाय कंग्रेस AIADFनि दरजाया खुला आरो फैगौ 2021नि जेनाखि स्टेट इलेक्सन बेवहाय जोङो ज' आखाइ हमलायलायनानै जुजिनि आरो आसामनि माने खुंथायखौ गोदानै आसलते हिमन्तआ गुड सामसा इन चार्ज अफ गुड सामसा माने पलिटिकेल पार्टी मोनसे गुड सामसा नांगौ गावनि माबायाव उथा उहा खालामनाय बिदि नागिरगासिनो दं BPFबो जानो हागौ UPPबो जानो हागौ आरो माबा मोनसेबो जानो हागौ जोङो उनाव सावरायबावगोन आरो जोङो दिनैनि सावरायनायखौ बेखिनियाव जों फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय